खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 13 मार्च 2026 मायथाइ एबा 28 फागुन दान 1432 मायथाइ शुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांमोननि थाखाय माखासे गोदान मोनदांथि लाबोनो हागौ। फुंनि समाव नोंथांनि खामानियाव एसे होंगो-दोंगो जानो हागौ। नोंथांनि फालांगियारि बिथिङाव नोंथांनि खस्थ'नि गोहोमखौ नुनो मोनगोन। माखासे गोजाम खामानिफोराव दावगानो हायो। हरखाब नोंथाङा सोरबा सासे लोगोनिफ्राय गोनां बोसोन मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव फिसा-फिसौ मुलाम्फा जानायनि नेरसोन दं। नखरनि आबहावाया हेफाजाब होगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों रायज्लायनाया नोंथांनि गोसोखौ स्रां खालामगोन। माबा मोनसे गोदान हाबानि बिथांखि लानो हागौ। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय मेंनाय जानो हागौ। मोनाबिलियाव नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा धैर्य आरो बुजिनायजों खामानि मावनांगोन। खामानि थिलियाव नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव लासै-लासै जौगागोन। पेन्डिं रां मोन्नायनि जाथावना दं। नोंथाङा फालांगियाव मोनसे गोदान बिथांखि साननो हागौ। नोंथाङा नोंथांनि नखरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। गोसोआरि हेफाजाब सासे खाथि सुबुंनिफ्राय फैगोन। लोगोफोरजों लोगो मोनलायनाया गोजोनथाव लाबोगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। गावनि आदारखौ जोथोन ला। मोनाबिलियाव गोजोनथाव जागोन। साना समानथि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों क्रिम गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय सोरजिलु सान जागोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखिनि सायाव खामानि जागायनायनि बाथ्रा साननो हागौ। नोंथांनि सोदोबफोरा खामानि थिलियाव बेसेन गोनां जागोन। नोंथाङा सोरबा गोनां सुबुंखौ लोगो हमनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव जौगानायखौ नुनो मोनो। फरायसाफोरनि थाखाय फरायनायाव गोसो होनाया बांगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नखरनि आबहावाया गोजोन जागोन। मोनसे गुसुं दावबायनायनि जाथावना दं। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा गोदान गियान मोननो हागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब-साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनै नखरनि सोमोन्दोनि बाथ्राफोरा नोंथांनि थाखाय गोनांथार जागोन। न'आव मोनसे आयदानि सायाव सावरायनाय जानो हागौ। खामानि थिलियाव जौगानाया लासै-लासै जागोन। गोजौ मावख'गिरिफोरा नोंथांनि खामानिखौ नोजोर होनो हागौ। हा एबा सम्पथिजों सोमोन्दो थानाय आयदाफोरा सिगांथिं आवगायलांनो हागौ। रांखान्थियारि हालोदाव जौगानायनि नेरसोन दं। बिमा-बिफानिफ्राय हेफाजाब मोनगोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। दावबायनायनि मोनसे फिसा खाबु दं। सावस्रिया सरासनस्रा थागोन। गोसोआव मोजां सानस्रि फैगोन। साना मोजां फिथाइ लाबोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि फोथायथिया नोंथांखौ सिगांथिं दावगालांनायाव मदद होगोन। खामानि थिलियाव नोंथांनि नाजानायखौ बाख्नायथाव जानो हागौ। गोदान बिबान लानायनि नेरसोन दं। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। फालांगियाव मोनसे गोदान सानथांखिया जाफुंसार जानो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लानो खाबु मोननो हागौ। दावबायनाया मुलाम्फा जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। मोनसे गोदान सिनायथि मोननो हागोन। साना जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब।
कन्या राशि दिनै खस्थ'नि गेजेरजों मोजां फिथाइ मोननायनि जाथावना दं। खामानि थिलियाव खामानिफोरखौ साजायनायनि खाबु मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगानाया जाथावना। साननानै रां थिसन। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जानो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। समाजारि मान सन्माना बांगोन। दावबायनाया मोजां जानो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। मोनसे गोदान बिथांखि जागायनो हागौ। साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि दिनै नोंथांनि थाखाय समानथि लाखिनाया गोनांथार जागोन। खामानि थिलियाव नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव जौगानाया जाथावना। रमान्टिक सोमोन्दोआव गोदै जानाया बांगोन। नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। लोगोफोरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। दावबायनाया कार्डफोराव जानो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। आद्रा थानाय खामानिफोरा जाफुंनो हागौ। समाजारि मान सन्माना बांगोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि दिनै नोंथांनि साहसआ नोंथांखौ सिगांथिं लांगोन। खामानि थिलियाव दावगानायखौ दिन्थिनो हायो। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जानो हागौ। नखराव गोजोन आरो सुखु गोजोन थागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। नोंथाङा सोरबा गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागौ। दावबायनाया मुलाम्फा जागोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। समा नोंथांनि फारसे थागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि दिनै खाफालनिफ्राय हेफाजाब मोननायनि जाथावना दं। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि जागायनो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन नुजानो हागौ। फरायसाफोरनि थाखाय समा मोजां जागोन। बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। नखराव रंजानायनि आबहावा थागोन। दावबायनायनि जाथावना दं। मोनसे गोदान खाबु फैनो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। आद्रा थानाय रांखौ मोननो हागौ। गावजों गाव फोथायनाया बांगोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गाब। मकर राशि दिनै खस्थ'नि फिथाइ मोननो हागौ। खामानि मावनायाव गोदान बिबानफोर होनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। फालांगियाव मुलाम्फा जानो हागौ। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। साननानै रां खाथाय। सावस्रिया सरासनस्रा जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। समा मोजां जागोन। साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा गाब। कुम्भ राशि दिनै गोदान खाबुफोर मोननायनि जाथावना दं। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जानो हागौ। लोगोफोरा हेफाजाब होगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि जागायनो हागौ। समाजारि बिथिङाव मान सन्माना बांगोन। दावबायनायनि खाबु मोननो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। हरखाब मुलाम्फा जानायनि जाथावना दं। गोसोआ खुसि जागोन। गोदान सोमोन्दो लाखिनो हागोन। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि दिनै नोंथांनि गोसोआ सिरि आरो मोजां थागोन। नखरनि हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि थासारिया साबसिन जानो हागौ। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। मोनसे गोजाम जेंनाया सुस्रां जानो हागौ। गथ'साफोरनिफ्राय गोजोना फैगोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। मोनसे गोदान खाबु मोननो हागौ। सावस्रिया सरासनस्रा थागोन। फोथायथि बांगोन। साना गोजोनथाव जागोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें निला गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।